बेयो जोंनि सरकारनि थांखि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ मालांखावनो फोसावदों आरो थांनाय दाख्लैनि बिसायख'थियावबो बेखौ जोङो रोखायै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो फोसावदों। दा फोसावनाय लेखायै जायफ्रा बर' बिजों बा बर' बिमानि राव जे आयदा एमआइएल बर' एमआइएल असमिया एमआइएल बांला एमआइएल आरो हिन्दी एमआइएल लानानै जायफ्रा दिनैहाय 100आव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ बेखौ फोसावनाय बायदियैनो होनाय जागोन आरो टप 10आव फैनाय फरायसाफोरनो बेहाय मिडियामनि खोथा गैला जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय बेखौ जों होगोन। खिन्थु आथिखालाव जिहेतु आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थिनि जा कड अफ कन्डाक्टआ दाबो जोबाखै बेखौ जोबनायनि उनाव जोङो बे फोसावखानाय 3 लाख आरो 5 लाख बे राङारि अनसुंथाइ एबा बान्थाखौ जोंनि फरायसाफोरनो जायफ्रा नाम्बार लाखिनो हाबाय जायफ्रा बे पजिसनाव फैबाय बिथांमोननो जोङो होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन।